सरखारखौ नाङा जोंनो नांगौ जोंनो रनजित सातखौसो नांगौ आरो हनै सोरबा फिसा फिसौफ्रा सोरबा उरुन्दै मोना सोरबा माया आरो गावसिनि अफिसाव थांबाबो जोंखौ मोखां नाया आरो न' आरि खेबनो फैलायबाय दाख्लैबो जोंनाव खेबाखिसै जों न'खरथामाव खेबाखिसै सोरबा खेबनानै थांबाय आरो जोंजों जि नांलायनांगौसो जाबाय बिसोर खेबग्राफ्रा दासिमबो बिसोर मोजां बुस्थु होआखै जोंनो गोदोनिफ्रायनो कम्बल राननायखाय थांफालायबाय बुरि मानसि बेयावबो नोंस्रा नाम गैयालै नोंस्रा नाम गैया थां नोंसोरो माबासो ट्रेक्टरसो होनजाबायदों जोङो आङो जेरावबो लोरियाखै दाबो थैजासे लोरिनाय नङा आं बुंनाया जाबायदां आफाफोर साबारि माबायावबो थांदोंमोन आं बिजनेसआव नोंनि नामानो गैथ्राबा जों नोंखौ हरनो हानो होमबा सिगाङाव मोनजानाया नै दाख्लैबो मोनजादोंमोन दानि 9,000 मानो मोनजादिया होननानै आं रागा जोंनानै रायबोदों होमबा मानो दानखो जों एथ' गैयै मानसिनिफ्राय दानबाय सोरबा गोनां मानसिनो गारि मथर गोनां हा हु गोनांसो हरबाय जोंहा गरिब मानसियासो मोनजाला होननानै आं दिखारनांबोदों आं रायबोदों सोरबा माबानो सेक्रेटारिनो बेजों रायलाय होनबाय सेक्रेटारिखौहाय जों लोगो मोनगोन नोंसोर लोगो मोनोबा नोंसोर खिथाहर फन हर आं रागा जोंबोदों आंनो मालाबाबो गोदोनिफ्रायनो दिनैसिम बुरैबोलायबाय बे BPFखौ सैखाया आं बे गाज्रि मानसि बिसोरो जों बेसेबां खस्थ' खालायनानै हाग्रा बंग्रा थानानै बेसेबांबा बोसोर जाबोबाय जोङो दिनैसिम जोङो जेबो मोनबोफेराखै BPFनिफ्राय माबानो कम्बलनो माबा माबिनो मोनो गोदोबो जों खिन्थु मोनबोफेराखै दाबो जोङो बावनो दं आरो बेयावनो थाबाय थागोन जों रनजितजोंनो सापर्ट दं जों बेयावनो थाबाय थागोन आरो मालाबाबो दस्रायाव सोलायनाय नङा बुरैना थैजासेबो बेखिनिखौनो होननानै